खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों प्रटेस्ट खालामगोन एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन बे क्लिप्सआ जाहैबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसुला फरायसुलिफोरनि मोनसे भिडिअ क्लिप्स जाय भिडिअ क्लिप्सआव जों नुनो मोन्दों मोनद' हारिनो एसटि होनायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा प्रटेस्ट खालामदों। बिथांमोनहा गावसोरनि एग्जाम थानाय समावबो एग्जामखौ होआलासेनो नैबे एसटि होनायखौ हेंथा खालामनानै भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि हेंथायै बिथांमोनहा होख्रावनायखौ नुनो मोननाय जादों। हरनि समावबो लेखा फरायनाय समावबो लेखा फरायनायखौ गारनानै एग्जामखौ गारनानै थारैनो बेफोर जाहैबाय गासिबो एसटि होनायनि हेंथायै। एसटिखौ होयोब्ला थारैनो बेसेबांबा फरायब्लाबो बेबायदि जोङो जोंनि जेनाखि मोन्थाय जोंनि जेनाखि मोननांगौ गासैबो खाबुफोरखौ जोङो मोनसेबो मोननाय नङा। ओंखायनो बिथांमोना लामायाव ओंखारनानै हब्रादों होख्रावदों जाहाथे मोनद' हारिनो एसटि होनायखौ बोखांनानै लानांगौ आरो बिथांमोननो होनो मोना। बिथांमोननो होयोब्ला जोंनि थाखानाय मोन्थायफोरा गासिबो गोमालांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिएसजों लोगोसे साफ्रोमबो ट्राइबेल फरायसुला फरायसुलिफोरा लामायाव ओंखारनानै बनजार लानानै होख्रावनायखौ मैया मोनायाव नुनो मोननाय जादों। आरो बिथांमोनहा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला दिनै फुंनिफ्रायनो बिथांमोनहा एग्जाम दंब्लाबो एग्जामखौ होआलासेनो इउनिभार्सिटिनि गेटआवनो बिथांमोनहा मोनसे धरना हाबाफारि लागोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जेसेबां फरायसुला फरायसुलिफोर दङ आरो बेजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि खाथि खालायाव थानाय गासैबो गामिनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। जों नायलाङोबा नुनो मोनगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जिएस आरो फरायसुला फरायसुलिफ्रा मा बाथ्रा बुंदों। नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायब्ला जों रोखा जागोन। खुलुमबाय आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जों दान्दिसे सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों खबर मोन्दों जि 6था जनजातिनो आसाम केबिनेटआवहाय एसटिखौहाय एप्रुभ होनाय जाबाय। बिथांमोननो एसटि होनाय लोगो लोगो जोंहा गोबां खहा जागोन। जोंनि थाखानाय थामोनथा मोन्थाय आरो रैखाथिया जोंहा गैया जालांगोन। बे खोथाखौ जोंनि माखासे लिडारफोरा मिन्थिया नामा, बिथांमोनहा बुजिया नामा? बिथांमोनहाबो मिन्थिगौ, बिथांमोनहाबो बुजिगौ जोंहा बेसेबां खहा जागोन। जोंनि थामोनथाय रैखाथि जोंनि मोन्थाया गैया जागोन। बेखौ मिन्थिखासेयावबो दिनै बिथांमोनहा दिनै पलिटिक्सनि थाखाय बिथांमोनखौ एसटि होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो जोङो बेखौ माब्लाबाबो गनाया आरो जों जुजिगोन। जों बयबो जुजिगोन। बेखौ नायनानैनो गाबोनहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआवहाय जों बयबो सोमावसारगोन। जोङो प्रटेस्ट खालामगोन। जोङो एग्जाम लिरा, जों एग्जाम लिरनानै पास जानानै जोङो मा खालामबावनो? गाबोननो जोङो जेनेरेल जानो थांगासिनो। जोंहा जेबो थामोनथाय रैखाथि मोन्थायानो गैलाबा गाबोननि सानसेनि एग्जामखौ जों लिरनानै मा खालामबावनो? जों प्रटेस्ट खालामगोन, एग्जामखौबो जों लिरा आरो गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आरो बे एप्रुभेलनि एगेन्स्टआवहाय जोङो प्रटेस्ट खालामगोन आरो बयखौबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट आरो स्टुडेन्ट नङाब्लाबो जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि साखाथियाव थायो बिथांमोनखौबो आं अननानै खावलायहरो जे जाथिनि खाथेराव बयबो फैनांगोन आरो लोब लोब बाहागो लानांगोन। जय बर' हारिनो! इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट जानानै गसंथादों। दा बे लेखायै जोंहा गाबोनो जोंनि इउनिभार्सिटियाव एग्जामबो दं। दा बे एग्जामखौ जोङो लिरनानैबो मा मोनगोन नङा होमबा? जुदि जों जोंनि थामोनथाय रैखाथिखौ लाखिनो हायाब्ला, जोङो जुदि सासे एसटि जानानै जोंनि जाय मोनसे खथा थायो बे खथाखौनो जों गुबुनजों सेजानो थांगासिनो। जुदि जोङो बेखौ सेजानानै जोङो मोजाङै इडुकेसन लायोब्लाबो जोंहा इन फिउचाराव मा मुलाम्फा जागोन नङा होमबा? जों बेखौ बयबो बर' रायजो राजाया साननांगोन आरो थिग बे लेखायैनो बयबो जोङो एसे बर' हारसा माबा माबि सानालासिनो एसटि हिसाबै बिनि एगेन्स्टआव जों आसाम गभर्नमेन्टखौ गोग्गोमैनो हुमखि होनांगौ आरो जाय मोनसे बिल पास खालामनो थांगासिनो बिनि एगेन्स्टै जोंनि इउनिभार्सिटिनि साखाथियाव थानाय जायफोर बर' गामि दं बा जायफोर ट्राइबेल एरियानि गामिफोर दं बिथांमोनाबो जोंनि जाय मोनसे प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि बे हाबाफारियाव गाबोननिफ्राय जोंखौ हेफाजाब होगोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों जों खावलायहरदों। आरो लोगोसे जोंहा गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआव जों मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावबो जोंनिनो इउनिभार्सिटियाव फरायनाय साफ्रोमबो जोंनि लोगो फंबाय बिनानावमोनखौ जों हेफाजाब होफैनो थाखाय जोङो नैबे
निउस मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय गोजोन्थों। खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि बर' रायजो राजा आरो जोंनि बर' बिमा बिफा गासैबो जोंनि गासैबो बिदा फंबाय बर' जोंनि जायखिनि जाथिनि जेनाखि सोमोन्दोआव थानाय गासैबो सुबुंफोरनिसिम आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि दुखुनि बाथ्रा दिनै जोंनि आसामनि केबिनेटआव स्पेसियेल केबिनेटनि जुगिदियै जे मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय दिनै एप्रुभ खालामनाय जाबाय। बे एप्रुभ खालामनायनि एगेन्स्टआव जोङो दिनै बर' लाइमोन हिसाबै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जायखिनि जोंनि बर' फरायसाफ्रा जोंनि जेखिनि ट्राइबेल जेनाखि बर' फरायसाफ्रा ट्राइबेल फरायसाफ्रा जेखिनि दिनै दङ बिथांमोनजों जों गासैबो ज' जानानै जोङो सासे लाइमोन हिसाबै जोङो नैबे एप्रुभ खालामनायनि एगेन्स्टआव जोङो दिनै खौसेयै जोङो मोनाबिलि समावबाबो जोङो दिनै बनजार रेलिखौ जों लानाय जादों। इउनिभार्सिटि गेटआव जों सोमावसारदों आरो बे सोमावसारनाया जेब्लासिम आसाम सरकारा आरो भारत सरकारा बे एप्रुभेलखौ बोखारना लाया अब्लासिम जों बे दाबिखौ आरो जोंनि जेनाखि धरनाखौ जों जागायलांबाय थागोन। आरो गाबोन जों खोनानो मोनदों गाबोनबो एग्जाम दङ जोंहा फरायसाफोरनि, नाथाय जोङो बे फरायसाफोरनि एग्जामखौब्लाबो जोङो गाबोन बन्द' खालामनो बायद' जागोन। आरो आङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ आङो हुमखि होनो गोसो जादों जे नोंथांमोना जे जोंनि थाखानाय जेनाखि 45 लाख जेनाखि एसटि जेनाखि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोनखौ नेग्लिजेन्स खालामनानै बिथांमोननि होबथानायखौ जों बयनिबो होबथानायखौ नेग्लिजेन्स खालामनानै दिनै 1.5 क्रर थानाय जेनाखि मोनद' जेनाखि हारिनि जेनाखि एसटि बेखौ नोंथांमोना दिनै एप्रुभेल खालामनानै जोंखौ मा खालामनो सानदों? नोंथांमोना हयथ' जानो हागौ सानदों जे पलिटिकेल लाबालाबनि थाखाय नोंथांमोना गासैखौबो खालामनो, नाथाय बे जानो हाया। आरो जों बर' माहारि हिसाबै आरो जोङो सासे ट्राइबेल लाइमोन हिसाबै जोङो गोख्रोङै नोंथांमोनखौ हुमखि होनो गोसो जादों जे नोंथांमोना बेबायदि खालामनाङा आरो नोंथांमोननि जेनाखि एप्रुभेल खालामनाय बेखौ थाबैनो बोखारना लानांगौ, नङाब्ला जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन जेब्लासिम बे बुस्थुआ जेब्लानाखि बोखार जाया बिसिमहालागै जोङो प्रतिबादखौ जोङो सालायलांबाय थागोन। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि We want Bodoland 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 We want Bodoland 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 मुर्दाबाद जों BJP मुर्दाबाद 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 BJP मुर्दाबाद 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 BJP मुर्दाबाद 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 We want Bodoland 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 We want Bodoland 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 दिनै बर' हारिया दिनै गोबां स्ट्रागल खालामनानै दिनै मोनथाम सुक्ति खालामबाय, नाथाय जोंनि सुक्ति खालामनायखौ जोंनि डिमान्डआ सेपारेट स्टेट, जोंनि डिमान्डआ जोंनि आलादा हादोर, नाथाय जोंखौ मोनफ्रोमबो एकर्डआव जोंखौ थगायबोदों। नोंथांमोना जोंखौ मा खालामनो सानदों? नोंथांमोना सानदों जानो हागौ जे 6था जनगोष्ठीया दिनै बेसेबां स्ट्रागल खालामबोदों जोंनि मेगनजों जों नुबाय, नाथाय गुसुं समनि गेजेराव बिथांमोननि जेनाखि दाबि बेखौ नोंथांमोना दिनै पुरन खालामना होनो नागिरदों, नाथाय जोंनि डिमान्डखौ दिनै मानो नेग्लिजेन्स खालामनानै दिनैसिमबो जोंखौ थगायनानै मानो दोनदों? बेखायनो आं गासैबो बर' जाथिनि गासैबो लाइमोन गासैबो जोंनि बर'फोरनि जेनाखि बर' बिमा बिफा आबौ आबै आदै मादै गासैखौबो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों खावलायनो गोसो जादों